बायदि जानानै नोंखौ बाख्नायफैनो हायो प्रार्थनाहाय नोंखौ आफायजों दिनै गोबां मानसिफोरा नोंनि संसाराव प्रभु बारफोरजों उरायफानाय बायदि सैताननि फाखनाव गब्र'नानै दं नाथाय आङो आसा खालामो मिजिंथियो दिनै जोङो जेसेबांनाखि नैबे सायनासालियाव सफैबाय दिनैनि जाय मेसेजफोरखौ रायगोन नैबे मेसेज रायनायनि दुवारै नैबे बोसोनफोरखौ बुंनायनि दुवारै जोंनि आत्मिक जिबनफोरा फोजाखांजागोन होननानै आङो फोथायनायजों आरज खालामो नोङो निस्सय खोनासंगोन होननानै जाहाथे जोङो गाव गावनि गोसोखौल' खोनासंनो हानानै फैगोन इयुन लाइफफोराव फिउचारफोराव जाहाथे जोङो मोनफा मोनफा इउज खालामलांनानै जाहाथे जोङो गुबुननो प्रभु शेयार खालामनानै टेस्टिमनिनि गेजेरजों माबा डिस्कास खालामनायनि गेजेरजों जाहाथे जोङो बिसोरखौ इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंहोनो हायो जाहाथे जोङो बिसोरनो खोन्थालायनो हायो जाहाथे बै मोननै फिसाफोराबो जाहाथे नोंखौ बाख्नायफैनो खाबु मोनो प्रभु